हाबनो मोना मोना लोगो नायनोसै सोंनोसै मा मा नांगौ सोरनिबा गलांनाय नैबेयावनो दंमोन बेयो जों आंनि खाथियाव हेलौ लोगोफोर आरो नोंथांमोनखौहाय बे मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जासिहरबाय ओमफ्राय भिडिअखौ आङो न'निफ्राय ओंखारनायनिफ्राय लानाय जायासै मानो होनबा सफैनानैसो लाबाय न'निफ्राय ओंखारनाया बेसेबां लानो आरोना बेखायनो आङो जेला जायगायाव सफैयो होनबा भिडिअखौ खालामसै होननानैहाय ब्लगखौहाय खालामनाय जाबाय आरो ओमफ्राय जोङो माहाय फैदों भैरबकुन्दआवहाय दसे बेरायनो होननानै फैबाय आरो जों फेमिलिजोंहाय ज'नो आलासिफोरबो फैदोंमोन नालाय ओमफ्राय बेसोरखौबो लाबोफाबाय ज' बेरायहैनोसै होननानै दा जों सफैबाय नै उन्दैफ्रा बा चेनेल खुलिनो बेनो लकेसना नै बिराद मोजां थान्दा थान्दा बिराद बयबो मानसिफ्रा नै बिराद फैदों आरोना भैरबकुन्द दालाङा बैसानो आरो ओमफ्राय बिराद मोजां दिनै मोजां मोनदों गुसु आरो ना दहाय फुङावथ' बिराद अखासो हादोंमोन ओमफ्राय दा हायाखै आरोना ओमफ्राय नायनानै माबायदि दलद थादों इसोर आं नङा दे होननायसो बियो लोगोफोर नै थगायनाय नङा आरोना जों फैसा 100 रुपिस मोनबावबाय मिनिनानै थागोन सोरनिबा गलांनाय नैबेयावनो दंमोन बेयो जों आंनि खाथियावनो आरोना ओमफ्रायहाय बिबोनाङा खोन्थाबाय फैसा आंनि होननानै बाट आंनि नङा बे फैसाया आंनावहाय फैसा गैखायामोन आरोना 100 रुपिस दङमोन बाट बेखौ आं बाहायबाय ओमफ्राय नै गिसिखा बियो आंनि नङा गिसि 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 फैसा मोनबावगोनदांलै बान्दोल सोरनिबा नायबावनांसिगोन दसे बेयावनो थाथ'नोसै बार जानोसै ओमफ्रायहाय दाहाय भुटान हाबहैगोन आरोना नायनोसै हाबनो मोनो ना मोना ओमफ्राय जोंथ' ओरैनो भुटानाव हाबनो होना फैखायाखै ओरैनो दसे ओरैजाय भैरबकुन्दथिंजायहाय बेरायनो होना फैखादोंमोन ओमफ्राय आंथ' जेबो डकुमेन्टस लाबोआखै नायनोसै थेवबो एसे हाबनो मोनो ना मोना जेबो थांनाय नायसै आरो ओंखारनो लुबैथारबाय बेयो मा होनदों ए बच्चे लोग को बर्थ सर्टिफिकेट और बड़े लोग का वोटर कार्ड जेरोक्स कॉपी नहीं चलेगा ओरिजिनल चाहिए ओ माबासोनो दिनैथ' हाबहोनाय नंला मानो होनबा टाइमिंबो मोनसे टाइमनिबो खोथा दङ आरोना फुंनि 9टा ओमफ्राय बिदिनो 2टासिम आरोना ओमफ्रायहाय 9निफ्राय 2:30सिम आरोना बेनि गेजेराव हाबनांगौ बेयावहाय ओमफ्रायहाय बियो भैरबकुन्दथिंजायनि माबाया भुटान गेटआ ओमफ्राय हाबहोलानो ओमफ्राय उन्दैफोरनाथ' आं बार्थ सार्टिफिकेट जोंनिया भटार आइडि आरो जों थांफिनोसै तो बाय बाय आज के लिए एसे पानिपुरि जानोसै जोङो ओमफ्रायहाय आं माने एक्चुलि बिदिखौसो गोथाव मोनो रेडिमेडफोरखौसो ओमफ्राय जोंनिथिं हजों टंलायाव गैया आरोना ओमफ्राय बेयाव नुनायखाय जानोसै आं बेबो जायोनो गोरलैयाबो भुटानावबो हाबनो मोनासै नालाय उफाय गैया खाथियाव मा दं बेखौ जाना थांनांसिगोन नेक्स्ट टाइम हाबफैथारगोन लाबोना लाबोआ नेक्स्ट टाइम लाबोबावानो ओरैयासो नोङो स्पाइसी है क्या गोथावसो मोनो बक्सार बायदि नुदों बक्सार बक्सिं गेलेग्रा kidsnya बैलाय kidsnya बैलाय बिसोरल' फैदों आरोना अदालगुरियावहाय ओमफ्राय बिबौआ माने फैसा हरदोंमोन नालाय आइयानो माबा मोनसे गुदुंफोर जि लाबोनो थिनदों बेखौनो जों नायफैदों आरो स' नायनि मा मा दङ नायलाय बेफोरावनो लाजायो गरम गस्ला लानो थिनदों बिबौआ बिदिखौ लादोलाय बे बेसेबांलाय 199 साला 200ल'लाय लानांगौलाय बेटाखौ ओइ खमखौनो ला गिदिरखौ गिदिरखौ लाय जाया बियो औ
अबे जाना नङा बिदि साइजखौ ला Mayo गुदुंखौ mulai. फिसालाखौ बारा दाम गोसानिखौ लानानै लाब गैयालै आयान लाया आयाना देलाय नायलाय 200 थाखा लाब गैया ला देलाय लालाय माने उन्दैफोरा थाब थाब देरोना ओंखायनो बारा दाम गोसानिखौ लानानै लाब गैया ओमफ्रायहाय नायनोसै एसे दाम खमनिखौ लागोन जोङो हाजासे दाम खम आरोना बेखौनो जों नायदो बिथिं गैया ओरै फै बेयाव दङ ओरै फै हो नायनायाथ' नायबायमोनलाय लोगोफोर ओमफ्रायहाय नै आयानिया नायद' मोननै पसन्द' खालामद' बे खुनुरुखुम बेखौनो बेलाय अबे माबा नै नायलाय न'आव सफैबाय जोङो न'आव सफैनायजों आरो मायाबो ओंखाम संनानै दोनखादोंमोन नालाय देखायनि आङो र' नङाबा मा मा लादों आयानोहाय ओमफ्राय बेनो स' आङो आयाननो मा मा लादों बेखौ देखायनि सुइटार लादोंमोन औ माने आयानोहाय जेकेट नायदोंमोन जोङो जेकेट नायनायावहाय जेकेटआ माने मोनसेया फिसाद्राय मोनसेया गिदिरद्राय बिदि जादों आरोना ओमफ्रायहाय फिगारा बाट हामो ओमफ्राय आखाइया माने हामा बिदि जादों आरोना ओमफ्राय फिगारा हामबा आखाइया नुजाया ओरै गाहाय बिदिनो सर्ट बिदि जायो आरोना ओमफ्राय आखाइया गोलावद्राय बिदि जायो आरो ओमफ्राय आखाइखौ थननानै होबा आखाइयानो नुजाया माने थनजायाबो बिदिनो जायो आरो ओमफ्राय बाट लानाय जायासै जोङो मोजांबो मोनाखै कम्फर्टेबोलबो मोनाखै आयाननि थाखाय बेनो आरो ओमफ्राय आयाना नैबेखौ लाबाय सिम्पोल बे मोनसे ओरैनो गाननो ओमफ्राय बे मोननै जाहैबाय आरो बारा लायाखै जेबो बे र' बाबा मोनसेल' वान टाइम मर ओमफ्राय बेखौ लाबाय आरो उन्दुनो ओंखारबाय सिबाय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम बयनिसिमबो थेंक इउ आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे लाइक शेयार खालामनानै लाबानो जाबाय